Friends, welcome back to my vlog. गिबियावनो आंनि ब्लगाव फिन खनसे नोंथांमोनखौ बरायहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। दिनै आङो गोदान रेसिपि लानानै फैदों नोंथांमोननिसिम खान्थालजों ओमफ्राय बयलार संनोसै आरो दिनै अलरेडि रुगारनानै लाखाबाय आरो आटाया खारोबाय रुनानै बेखौ सुनानै लाबाय रेडिनो एबार एवनोसै लोगोफोर। होनोसै एबार सामब्राम थावा दुंबाय फार्स्ट बेदरखौ एवना लाग्रोनोसै आरो para que no hagan ensamblar mi hogar. ¿Dónde vi la vida? Voy a mi hijo. Soy la más de hogar. मस्लाखौ होजोब्बाय लोगोफोरनि होनानै गोजा जाबाय। एबार खान्थाल होनोसै लोगोफोर। जाबाय खान्थाला बांद्रायबाय एखायनो दोनबाय माखासे लोगोफोर। बे गिदिरखौ दानबायना बेनिखायनो Vamos a poner मोनबाय नै लोगोफोर। एबार खांनोसै माबादि नुदों लोगोफोर कालारखौ गोथाव जागोन ना जाया दे कमेन्ट्सआव खिन्थाहर टाइप खालामहर। लोगोफोर दायो जोङो ओंखाम जानोसै। ओंखाम खुरबाय खान्थालजों बयलार बेदर दिनै फार्स्ट जानाय नायदों माबायदिथाय लोगोफोर जानाय नायनोसै। होनबा लोगोफोर नायबाय थादो आरो फुंनि मोनानि लोगोफोर जाबाय खान्थाल ओमफ्राय बियो जाबाय दाउ बिखा जाबाय थानोसै आं लोगोफोर। जाय आंनि YouTube चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय शेयार खालामदो आरो जानानै लागोनसै आं लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनजों रायलायनोसै आरो ना बरिया जाखादों टेस्टि। नांदों मस्लाखौ बिराद मोजां जाखादों बानलुआबो। जानाया होखादों जोंहा बिखानि Enggak. Enggak. Enggak.
Aku sama dia betul. Ini kayu. Kamu nak cek kan? Cek lah. Cari ni. Tunggu tunggu. Mana? Kabar आङो जाखांबाय दायो ओमफ्राय नोंथांमोना आंखौ बिसिम सापर्ट खालामनायनि साबायखर जाय आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामदों नोंथांमोनखौ गुरै खालामबायदि फेसबुकखौ फल' खालामनानै होदो आरो लोगोफोर होमबा आंनि भिडिअआ बिसिमसै बेयाव दोनथ'नाय जाबाय लोगोफोर टाटा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन